मोनसे प्रेस मिट हांख्रायदों मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो बर'नि जेसेबां डिजिटेल मिडिया बा पर्टेल दङ जोङो दिनै खौसे जानानै बरमा आइजो हाई स्कुलनि नैबे नब्लाङाव जोङो मोनसे मेल जिरायदोंमोन आरो मेल जिरायनानै बयबो गाव गावनि बिबुंथि होलायनायनि गेजेरजों मोनसे थांखियाव बा मोनसे गरन्थ'आव फैनो हादों जोङो बे गरन्थ'आनो जाबाय आसामनि जेसेबां डिजिटेल मिडिया दङ बा पर्टेल दङ बिथांमोनखौ लानानै जोङो मोनसे डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशन दानायनि बाथ्रायाव जोङो खौसेथि जानानै दिनै जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनखौ दानाय जायो आरो बे एसोसिएशनाव आफादगिरि महरै सायख'नानै लानो हायो आफादगिरि एसएम निउसनि सामलायगिरि बिथां हांगामा नार्जारी आंनो गाव बेनि उनाव लेङाइ आफादगिरि महरै जोङो सायख'नानै लायो धरणी बर' NE8 माने भइस अफ इन्डियानि बिनि उनाव आरोबाव सासे लेङाइ आफादगिरि बिथां बिमोन्थाय दैमारी बिथाङा बर' खौरांनि सामलायगिरि बिनाव गाहाय नेहाथारि हिसाबै जों मोननो हादों रमेन बर' बिथाङा बड'लेण्ड खौरांनि सामलायगिरि बिनाव लेङाइ नेहाथारि हिसाबै माइ रादाबनि सामलायगिरि बिथां आरज खुंगुर गयारी बिनि उनाव बड'लेण्ड बुब्लिनि सामलायगिरि बिथां राकेश रामसियारि बिथांखौबो लेङाइ नेहाथारि हिसाबै जोङो मोननो हादों बिनि उनाव बुंथिगिरि हिसाबै डिजि निउसनि सामलायगिरि बिथां अंगिरा ब्रह्म बिथांखौ जों मोननो हादों बेनि उनाव जोङो मिडिया एडभाइजार हिसाबै मोननो हादों थरायना माइनु बसुमतारी बिथाङा गुवाहाटीनि बोसोनगिरि महरै जों मोननो हादों उदालगुरिनि बिथां सचिन्द्र बसुमतारी बेनि उनाव इंखं बड'लेण्ड इंखंनि सामलायगिरि बिथां सार राजेन बर' बेनि उनाव जारिमिन बरगयारी बिनि उनाव बर्मानि सासे जोंहा रिपर्टार्स बिथां दिलीप कुमार बर' जोङो बे गासै सोद्रोमा बा बिबानगिरिफोरखौ लानानै जोङो अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनखौ दानाय जादों आरो जोंनि बे एसोसिएशनखौ दानायनि जे गाहाय थांखि बेनो जाबाय जों जाहाथे बर'फोरनि गेजेराव बेबायदि निउस चेनेल गैया जायनि थाखाय दिनै गोबां माने जाखांफुनाय सेंग्रा बा जाखांफुनाय जोंनि मिडियाखौ मोजां मोनग्रा बा खौरां बिजोंखौ मोजां मोनग्रा बिथांमोना गोसो जानानै माखासे निउस पर्टेल दिहुनदों आरो बे निउस पर्टेला दिहुनदोंब्लाबो दिनै जोङो खौसेथि जानो हायाखैमोन जोंहाबो बायदिसिना माखासे अभाब अभियोग दङ माखासे जोंहा माने रुल्स एन्ड रेगुलेसननि गेजेरजों सोलिनो गोनां जायो दा बेनिखायनो जोङो मोनसे आफाद दानानै जाहाथे जों बर'नि जेसेबां पर्टेल दङ बे पर्टेला जाहाथे जोङो ज' खामानि मावनो हायो दा बे थांखिखौ जों दिनै लादों आरो दिनै जोङो बयबो मिन्थिगौ बर'नि गेजेराव जि पर्टेल निउस पर्टेला दिनै जोबोद माने पपुलारिटि जादों जनप्रियता जादों बयबो अनसायदों दा बेखौ जोङो जोंनि नैबे एसोसिएशननिफ्राय बर' रायजो राजाखौ जोङो जोबोद साबायखर होदों मानो होनोब्ला जों नुदों दिनै एसामिस चेनेल बा एसामिस पर्टेल माने हिन्दी पर्टेल इंलिश पर्टेल बिथांमोना जोबोद जौगाबाय दा बिथांमोनजों जाहाथे जोङो समान जौगानो हायो थांफानो हायो बेफोरखौ नोजोर होनानै जोङो नैबे एसोसिएशनाव जोङो मोजाङै रायज्लायनानै जोङो जोंनि निउस पर्टेलफोर बर'नि निउस पर्टेलखौबो जोङो जौगाहोनो थाखाय दिनैनि नैबे मेलाव जोङो रायज्लायदों दा बे दिनैनि मेलाव जोङो सोरबा हयथ' फैनो हायाखै बायदिसिना उसुबिदानि थाखाय दा बिथांमोननि थाखायबो जोङो मोनसे लामा लाखिदों बिथांमोना फैनो हायो खुनु बेयावहाय जोङो माने माखासे खान्थिफोर बा माखासे जोङो रुल्स एन्ड रेगुलेसन बेबायदि बनायाखै बयबो जोंनि एसोसिएशनाव हाबनो हायो आरो दिनै जोङो बे अल बड' डिजिटेल एसोसिएशनखौ दानायनि उनाव अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनखौ दानायनि उनाव जोङो बेखौ सेन्ट्रेल कमिटि दादों बिनि उनाव जों जिल्ला कमिटि दागोन उइदिन सर्ट पिरियड जोङो जिल्ला कमिटिखौ दानानै जोंनि खामानिफोरखौ जोङो मावफुंलांगोन दा जोङो दिनैनि जि हाबाफारि जोङो हाबाफारियाव बा दिनैनि मेलाव जोङो बे जोंनि अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनखौ जोङो दानानै लानो हाबाय दिनैनि नैबे बुब्लियाव बर्मानि बिखायावनो थानाय बर्मा हिन्जावसा गोजौ फरायसालियाव जितु मोनसे आलांगा मेलनि जोहै जों अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एसोसिएशनखौ जितु दाफुंबाय बे दाफुंनायाव आंखौ एज ए सेक्रेटारि जेनेरेल सेक्रेटारि जितु बिबान होबाय थ' बेनि थाखाय आङो गासैबो बर'नि निउस चेनेलफोरनि बिबानगिरि बिथांमोनखौ आङो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों आरो आं आसा खालामो
जे जोंनि नैबे अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशना जा खामानि मावनो नागिरदों बे खामानियाव जाहाथे बिथांमोना आंखौ हेफाजाब होगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय मोनसे आसा थाबाय मिजिं थाबाय आरो लोगोसे आं दिनैनि नैबे बुब्लियाव जोबोद मोनसे गोजोननाय मोनदों खारन जोङो जानो हागौ दिनै 50 बा 60 बोसोर जालांबाय जोङो जुदि जारिमिनखौ जों जुदि रायखांनो नागिरो आगोल माने बर'नि गेजेराव जेबो बेबायदि निउस पर्टेल गैया बा निउस चेनेल गैयामोन जाउनाव मा जायो जोंनि आसामिस मिडिया बा जायखिजाया मिडिया जोंनि बर'नि जिथु प्रब्लेम बेफोरखौ फोसावनो हायाखैमोन जाउनाव जोंनि बर'आ मा गोबां दिगाव जोङो मा फावसायनानै थानो गोनां जादोंमोन नाथाय दिनैनि बुब्लियाव दिनै 2019 नैबे इयाराव जोंनि नैबे बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशन जिथु दाफुं जाबाय लोगोसे गोबां बर' चेनेलफोरा दिनैनि दिनाव बे आवगायबोदों बे जोबोद मोजांनि खोथा आं बेखायनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेबायदिनो गोबां चेनेल जाबावथों बर'नि जेसेबां जेंना जेंसि दङ जेसेबां प्रब्लेम्स दङ पलिटिकेलानो जा इक'नमिकेलानो जा ससियेलानो जा बेफोरखौ जाहाथे बुहुमनि खना खनलायाव थानाय बर'फोर लोगोसे गासैबो माने हारि हारिसा बिसोरनो माने जाहाथे जों फोरमायनो हायो जोंनि गोसोनि साननाय जोंनि लुबैनाय जोंहा मा जेंना दङ बेफोर गासैखौबो जोङो नैबे प्लेटफर्मनि जोहै जोङो फोरमायनो हागोन होननानै आं मिजिंथियो थ' गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो मायाव दाफुंनाय अल बड' डिजिटेल जार्नालिस्ट एस'सिएशननि जिथुनाखि आफाद दाफुंनाय हाबाफारि बे दाफुंनाय हाबाफारियाव फैनानै आं जोबोद गोजोननाय मोनदों थारैनो जोंनि बर' माहारिनि गेजेराव बा बर' जाथिनि गेजेराव खौरां बिजोङा जोबोद गोनांथि दंथारो बे खौरां बिजोंनि गोनांथिखौ दिनै जोङो सुफुंनो हाबाय होननानै बुंनांगोन